बिथांमोना सावरि जाग्रा पार्टी नै दा लाना थांगासिनो दा सावरि जाखांनानै मा मा मोनजायो नायदोलाय नोंसोरो जिखावलायना होदो लाइकफोरखौ कमेन्टफोरखौ थांगासिनो जों दायो गल्डंआव होगोन आरोना गल्डंआव समझ रहे हो ना गल्डंआव सावरि जाग्रा पार्टिया सानै फैबावबायसो नै सावरि जाग्रा पार्टिया जोंनि आसल मथे नोंसोरो नायनानैल' मानो थाबाय थायो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना होदोरा अच्छा ठीक है सुरु जाबाय नै स्टार्ट खालामसिगोन जोंना स्टार्ट करो जोंना लिडारा नैबेनो सावरि पार्टिनि लिडारा लिडार इनो मेन सुरु हो जाओ टाइ गान्दु रोंखायोलै आसोला जायाखै गैला जाब्रायानो उल्था जाबाय सेस Chili.